गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। दिनै आं गिबि खेब खन्थाइ आवरायनो आखायाव लादों। बेवहाय माबाफोर गोरोन्थि जायोब्ला निमाहा होगोन होननानै मिजिंथिनाय थाबाय। खन्थाइनि मुं बावबायनो। खन्थाइखौ लिरदों अनजालि स्वर्गियारि। खन्थाइखौ आवरायगोन अनजालि स्वर्गियारिया। फैदो बिदिब्ला खन्थाइखौ खोनासंलांदिनि। बावबायनो। बेसेबा गोजान रिउ रिउ नुहुरस'हायै लैथोनि रुगुं गंसे दं। नोंखौ लानानै आंनि मिजिंआ। गोसोआव रंजानाय दंमोन सानसे जिउआव नोंनि अननाय मोजां मोननायखौ लानानै। गैयामोन नों थासान्दियाव सुखुनि अनगा मोदैनि बाना समायखांहोदोंमोन मिथिंगायाबो सानसे जोंखौ। गोमो गोथां गाबजों आबिर सारबावना नों आरो आंनि मोजां मोनलायनायखौ मोगथां महर होनो। नाथाय हरखाबनो बबेनिफ्रायबा खोमसि जोमैया साग्लोबफैखो आंनि जिउआव मिथिस'हायासै। थारैनो आं दि नोंखौ आंनि असे गोरबो बिखाजों मोजां मोनदोंमोन नोंखौनो अरायनि साननानै। नाथाय नों दि बुजियासै आंनि अननाय मोजां मोननायखौ। बावलांबायसो नों दिनै आंनो होनाय रादायफोरखौ। गोसोआवबो सानना लाखाबायमोन आं नों दि सानसे आंखौ बावलांगोन। अब्लाबो नाजाथाबदोंमोन आं नोंखौ गावनि खालामनो। थेवबोदि हायासै नोंखौ आं